Norok tini bai je mohai ke nok thangai boba grani kok mane phaile chong maribo keplak khlaimai salbo sung khamo ke berlai mani. जों तिनि बाय 6-7 दिन गुरक लायजाक जों सिनि महाराजानि हामजाक मानि मानि कक न पिरनानि बागै जों तिनि अरो जों आजारिपारा सुमन्तपारा तार बयराबिल जों तिनि काबार खायनानि हिन दङ जों जे थांमानसाक सिनि महाराजानि कक न पिरै जों थालायनानि हिनि तिनि नंखौ लायजाक हामबाय Nok tini je oroni okamini okra sakra malai nok ba nung bukhar kha bhai ma tongsa. अबो तो जों आसक दिन गुरक गै दं मानि लुकुरक तो साव सिनि बुबा ग्रानो जों मलास नायनाय हिनि बुजक लायखा गब्रक बसाव आव नायलायनाय हिनि जों बरकनि रिएक्शन तो जों काहाम न मानो ताक पजन्त आसा खायो सिनि बुबा ग्रानो जों जिति नाय हिनि Bai ni sini mungja. आं 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि मितु देब बर्मा तेसिनरो फाइ मानजाखा सिनि 26 आश्रामबारि ब्लकनि मेम्बार समीर देब बर्मा तारपरे सिनिरो YTF नि TWF नि तारपरे सिनि खयजुनालनि भाइस चेयारमेन सिनि साबजुनालनि चेयारमेन सुबास जत फाइ मालाय मानजाक जागर Nok tinoro busur rong na jaw tini jor family mo. जों तिनिरो 150-200 ङै थांखाना Hambai bai.